होबाय नै दिनैबो खैजोमा सानैल' दिनै ओइ गिब्रुखौसो नाङाखो बैखौसो सिङावसो हरनो मोननांगौमोनलै ओइ फिसा दासो हाहांदों आयै गखौनो माखो बे दांथाबायना दालाया ओइ दिंदां दिंदां हा ओइ बेबो फिसा दंलै नै नोगोदनो गिनाङो आदिस्थुबा हा बासायसो दङ नै बेयाव र' बुसिगोन र' खैजोमा होनदोंलै नै जायगा दाबसेयावनो नै माथो जाहांबाय बासासो दंबावो बैहाय खिन्थु नोगोद गिदिर गिदिर आरो बिमाया नोगोद गोसा हरो आइ दैलै जायगायाव थानो हाया लकेसनखौ सोलायनांसिगोन दसे थाना बेयावनो मोनजोबनाय जाबायना ने जोंना खैजोमा जाग्रा बेफोरसो प्र' सान्दुं मोदानो खोमसि नुयो आरो नै बाहायाथ' ओइहायनो दङ ओइनै बाहाया बेहाय जाग्रा बिसो खोमसि नुयो गाखोबाय आरो लागायसिगोन आरो बे ओइलाय दे दानाखौबो होबाय दालाय फिसाल' हायदो औ बेयावनो खोमालै नुहुरासै आंबो र' देलाय बोखोफिननाय अरजाजोब्बाय आसोला खिग्रा मानि जानांगौ खस्थ' खालाम फुसिगोनलै होबाय अबा स्टप्र बे जौथारसै जायासैलै हायनाया अबावबासो होबाय जारलासो जाबायना जानायनि थाखाय नायलाय ओइहाय दङ बासाया मोननै नै थागोना थायाथाय
लरबायबाय मोननाया बासायाथ' आग्लासो बे खनायाव दंफैयो औवासुं बारियावसोखा दंमोन र' ओंखारलांनि आं थांनि र' लामायाबो बिदि ओंखारनांगौ आयु सिबा आयु बारजुमलाबायखाबायलै अरखासिगोन दोनथ' दैयावनो दोनथ' गजोब्बाय बाला खस्थ'बा एसेमोन बुस्थुआनो देन्जार बियो नोंलाय नै बिदैया दंथ' नोगोदनो बै गैयामोन आरो गाखोनांगौ थागोनथ' बेयाव दै बासिगोन दान्दायाबो बैहायसो बासिगासिनो नोंसोरलाय लाजोबनांगौलै नै बैहाय बासि दं नै प्लास्टिकआव दोनदों ओमफ्राय आनबावगोन बासि दे बासि दंग' हामदों नै औवाबारि नैबे बासासो दं आरो नै लरबायबायल'खा बिमायाबो नोगोद मोनखागोन बेयाव जालाय मोनसेल'खा ओइ गिदिरावनो हो आथिसथिबा आयै सयथिबा गैयाबाथाय दानफ्लेजोबगोन आं बेखौनो आयै मा जाखो बेलाय मा जाखो लसलै थांजोब्बाय सेस गैला बेयावबा बेसे बुरजा दंबावोलै आयै बिमाया सयथिबो ओमफ्राय बेबो एसे गिदिर जानायमोनबा फा गिदिरानो लस आदि मायाव हरो नैबो बुरजा गोग्लैदोंलै ने दे बांद्राय गिदिर गवाखै दे इंखुरसो गोग्लैदों इंखुर दस्रायाव हानोसैलायलै फैदो बासियानो बावसै बैहाय बास दुब्लिबारि
ini sandungnya tenjerle जाथ'बाय दिनैना टाइमबो जाबाय नै खांफैबायलै थांसै जोंहा हानखोन्दाखौ ने थांसैलै थ' आथिं सुनोसै नुहुरखायानो नै बासाखौनो बालसै फैदो थांसै फैदो फैनांगोन नै दान्दाया थांसै जाबाय दिनै जाथ'बाय दिनै बास जोंबाय जोंना सोला गारा दिनै फिसा गोरलै गोरलामानो लाजोबगोन फैसा एसे Baca isi dulu. Isi dulu. Tuh jembara mazan wasi. Tapi ini. Kalau ini jenis apa? Serse dong, serse. Coba ini, coba kerja macam tu. Udah tunjang, tunjang apa? Lah kan sih, sini be. Gema, enggak kawat. Muri tambah seng ni bestu kan. Coba ini gema. Biar letter ding salah. Kena hancur kamu kau jenis. Biar ding purian cuma. Mun bazan sih.